हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय बेसेबांबा गोबावनि उनावहाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं माखासे उसुबिदानि थाखाय गोबाव सम भिडिअ लाबोनो हायाखैमोन लोगोफोर दा दिनैनिफ्राय आङो बेबायदिनो कन्टिनिउ खालामफिनसिगोन दा बेखायनो नोंथांमोना बयबो एसे भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर जोङो दायो नै मोनसे खामानि मावनो लादों दा खामानिया जाहैबाय गोजां बोथोर हाबहांबाय नालाय गोजांहांबाय फुं-फुङाव दा बेखायनो जोङो मोनसे ब्लेंकेट सुनो नागिरदों आरो गांसे माने बिराद लेथ्रा जाबायमोन मोनामबायमोन दा मोनामनायखाय दा ओरैनो बाहायालासिनो दोनबाथ' मोनामो नालाय दा बेखौ जोङो सुनो थाखाय लानोबाय आरो नै आं हारसिंथ' हाजोबा नालाय दा बेखायनो हिन्जावजों आंजों जोङो लासिगोन आरो थारमाने हिन्जावजों आंजों लासिगोनसो बुंलायलांबाय सुसिगोन आरो दा जोंना दैयाबो ओरैबायदि जारलालै लोगोफोरनि नायदो मा अबस्था दैया आइरनानो लाजाया आरो गिलु बालु आइरन नै बोरैबा दैयानो लोंनो मुगैथावना जानाय बायदिसो बालाया खैबारबा सुबाय थाब थाब सुबाय थानांगौ आरो दैयानो थाबथेबाय थायो दा नै फिल्टार नङाबानो जाया माइरं सुनायावबो फिल्टार दुगैनायावबो फिल्टार गासैबो बासन बर्तन सुनायावबो फिल्टार नै बेवहाय सोमनानै दोनदों जों दा दैनि थाखायनो बिराद सम लायो आरो नै बेवहाय ब्लेंकेटआ सोमबाय दा बेखौ सोमनानै दोनखानोसै रेडि आरो गांनै दंबावो बे गांनैखौ गाबोन गांसे सुनसैलाय समफोर गांसे सुनसैलाय सिं सालायलायो बिराद अजन जायोना नै दंखला जों बेखौ बाहायबाय थायो मेचिन बाहायथ'नाय जायाखै गोदानैसो फैजेननाय नालाय बिथाया खारबोजेननाय दा बेखायनो बारा गोबाव जायाखै जगार जाजोबाखै आरो दा होमबा जोङो सुलांबाय थानोसै लोगोफोर नायदो आंजों लोगोसे सुफागोन नै आंना मिसेसआ बेबो सुफागोन सानैजों नङाबा हाया ओरैबायदि माबा अजन जायो सिनस्रि सालायलायो नालाय दा जों खामानिखौ मावजेनसै आरो नायलांबाय थादों नोंथांमोना नै कम्बल सुबाय लोगोफोर जोंहा गोजां बोथोराव कम्बल नांसिगौलाय नालाय दोनहाबनानै दोननाय सुनानै दोनखादोंमोनब्लाबो मोनामोना कम्बला बेनि थाखायनो खनसे सुबावना लाबाय आरो खनसे बोखाना गाग्लिनानै बै गारसन हरदो जाबाय आखाइजों दे माबा खालामनानै कम्बल सुग्राया एसे फिसाद्रायदोंलै बासनाव बे सेकेन्ड टाइम बायनायासो लास्टिं होआसै सान्दुं गोसायाव थाबाय थानाय जायो नालाय ओंखायनो सान्दुं गोसायाव थाबाय थानायनि थाखायनो बुस्थुफ्रानो जोरला माने जि सान्दुं नांखायो दैखरा मालानि समाव खोबनो हायो सेस सान्दुंजों गेस्रेम जानानै गाख्ला गाख्लि जाजोब्बाय आरो बाल्थिं बुल्थिंफ्रा दाना दान्दाफोरखौ साफा खालामहैग्रोनांसिगोन नै लामबाय लोगोफोर बिराद मोजांखा सान्दुङाबो ओरैबायदि नायनो हायै दाखा आरो लामबाय नै दायो जिखौ दा मोनासिमाव रानहैनो हागौ रुगुङा एसे थानो हागौ आरो
सान्दुङा गिलौ फालौखा नै मोदानलायनायखा सान्दुङा आराम रानहोनोसै आरो गाबोन गांसेया समफोर गांसे सुबावनोसै सानसेयाव गांनै गांथाम हाया ओरैबायदि अजन जायोना दैया सिनस्रि सालायलायनाय जायो गाबोन सुनोसैलाय आरो मा